दिनैसिम जुदि जोंहा 5 बोसोर जानायनि उनावबो जुदि जों दिनैसिम जुदि माबाखौनो मोनाबा, इलेक्सनखौनो जों खालामनो हायाखैबा बा इलेक्सनखौनो जाहोआखैबा, बे बिजेपि गभर्नमेन्टआ बाजेटानो गैयाबा जों जोंनि सुबुंखौ बा जोंनि हारिखौ जों माबायदि डेभेलप खालामनो? बिटिसिनि बायजोआव थानाय 2021 सननि 30 जानुवारियाव जिथुनाखि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल घोषणा जादोंमोन बा एनाउन्स खालामदोंमोन आसाम गभर्नमेन्टआ। दिनै बे एनाउन्स खालामनायनि उनाव 14 जन इएमनिनो सासे सिएम होनानै बेखौ दिनैसिम इन्टारेम बडियावनो दोनगासिनो दं। बे दोननायनि जाहोनाव जोंहा बहुद माने खहा जागासिनो दं इलेक्सन जायैनि थाखाय। मानोना दिनै इलेक्सन जायाबा बाजेट गैया, बाजेट गैयाबा जोंना डेभेलपमेन्टआ बबेनिफ्राय फैगोन? जोंहा मिनिमाम 8निफ्राय 12 लाखसिम बर' सुबुं दं बिटिसिनि बायजोआव। 22था जिल्लाखौ लानानै बे काउन्सिला जागोन। दिनैसिम जुदि जोंहा 5 बोसोर जानायनि उनावबो जुदि जों दिनैसिम जुदि माबाखौनो मोनाबा, इलेक्सनखौनो जों खालामनो हायाखैबा बा इलेक्सनखौनो जाहोआखैबा, बे बिजेपि गभर्नमेन्टआ बाजेटानो गैयाबा जों जोंनि सुबुंखौ बा जोंनि हारिखौ जों माबायदि डेभेलप खालामनो? जिथुनाखि बिटिसिनि बायजोआव जोंहा राजखान्थि जेबो पावार गैया, दं जानो गैया। आंथ' सानदों जानांगौमोन आरो जाथारनांगौ होननानै आं दाबि खालामो बेनिफ्रायनो, खिन्थु दिनैसिमबो डिलिमिटेसन जायाखै, समस्तिनि सिमायानो जायाखै। माबायदि बुंनो हागोन जे माने दिनै माने 26नि सिगाङाव बे इलेक्सनखौ फाथिनो हागोन बिसोरो, बिजेपिया जे बे इलेक्सनखौ फाथिनो हागोन? जोंनि लिडारफोरा दिनै माने सिरि थाखो, खोथाया बिसोर। जोंनि इएम दं, सिएम दं, बिसोर मानो दिनै सिरि? आं बिसोरनावसो सोंथि सोङो, दिनै नोंसोरो मा बिजेपिनि फालियाव जुथुमना दोनजाबाय नामा? बिसोर दिनै मानो सिरि? दिनै अथ' बोसोर गावसोरनो आन्दलन खालामदों, दिनै अथ' हाजार हाजार मानसि थैदों, जोंनि बर' जोहोलावफोरा थैदों। बे बड'लेण्ड मुभमेन्टनि मोनसे पार्ट बियो। दिनै बे पार्टखौबो जुदि होनायनि उनावबो जुदि इमप्लिमेन्ट खालामाबा, 5 बोसोर जालांबाय दिनैसिम इमप्लिमेन्टेसन गैया, मानो सिरि थाखो जोंनि लिडारफोरा? आंना बेसो दुखुआ, मानो फंसे खोथा बुङा? थिग दं 14 जन इएमआ बुङा, खिन्थु गुबुन लिडारफोराबो मानो जेबो खोथा बुङाखै दिनैसिम? बे बिराद दुखुनांथाव बाथ्रा। आरो दिनै जों मिथिनाय मथेबा बे मिसिं अट'नमास काउन्सिल बेफोरथ' सेप्तेम्बर अक्ट'बराव मिनिमाम बिसोरनि इलेक्सन जागोन। बेजों लोगोसे लानानै जोंनि बे काउन्सिलखौबो जेन माने इलेक्सन खालामफानो हानाय केपासिटि खालामनांगौ जोंनि लिडारफोरा। दा मावदों मावाखै जोंथ' जेबो मिथिया, जागोन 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 जागोन। दिनै 5 बोसोर जाबाय, दिनै 26आबो जोबलायसिगोन, गाबोन समफोर आरो भट फैगोन, इलेक्सन फैलायगोन। बे इलेक्सन फैबा आरो बर' बिमा बिफा बिदा फंबायफोरखौ बुंग्ले खालामहैसिगोन नामा? दे एबार खनसेबाव बिजेपिनो भट थुबाव, अब्लासो काउन्सिलखौ फैनाय बोसोराव इलेक्सनखौ खामथारगोननो होननानै एबारबो खालामगोन नामा बिसोर? बिदिनो बेसे सयज' खालामगोन? मानो होनबा जों दिनै भटखौनो जों एनि टाइम गावनि जातिनि सार्थ होदों। जों भटखौ बर' हारिया दै खुनु पार्सनेल डेभेलपमेन्टनि थाखाय जों भट होआखै दिनैसिम। बर' हारिया, बर' जाथिया रावबो आं कर'रपति जागोन बा आङो आमुख खामानि लागोन बे भटखौ होनानै आमुख एमएलए जों आं मोजां जानानै होननानै दिनैसिम भट होआखै। अकल इसुनि थाखाय बर' हारिया भट होदों बिटिसिनि बायजोआव थानाया। बेनिखायनो दिनैसिम जेबो जोंनि गामियाव डेभेलपमेन्ट गैया। बेनिखायनो बुजिनांगौमोन जोंनि लिडारफोरा। दिनै बोसोराव मिनिमाम 13 करोड़ 13.5 करोड़ फैसा फैयो होननाय जों खोनादों। खिन्थु जों मिथियाखै जे बे 13.5 क'रर फैसाया बहा थाङो, बहा थाङा, मा खामो, मा मावदों, मा खामदों, जेबो हिसाब गैया, निकास गैया। दिनैसिम जुदि पार इयार जुदि 13.5 क'रर जुदि फैदोंबा मिनिमाम 52 क'ररनिबो एबभ फैसा दिनै 4 बोसोराव फैनांगौ। बे फैसाखौ मा खालामदों बिसोरो? ना 14 जन EM जों राननानै सानफ्रामबो गारि खारगासिनो दं नामा बिसोरो? दिनै जों सनमान होयो, मान होयो बिसोरखौ अराय सम। बे मान होनाया जे नङा जे माने जों स्रि थागोन, मानो होनब्ला अधिकार मोनथाय नङा होमबा, बे अधिकारखौ जोंनो नांगौ, बेनि थाखाय जों फाइट खालामगोन। बिसोर खामाबा मा जानो? बिसोर बिजेपिनि मा होनो फालिजों खाथब जाबा मा जानो? हाजार हाजार लाइमोन दं, हाजार हाजार जोहोलाव दं, सिरिसो थादों, खिन्थु सानफ्रामबो सिरि थाया, सानसेबाबो ओंखारबोगोन जोंनि लाइमोन जोहोलावफोरा। स' बेनो दा गासै लिडारनिफ्राय लानानै गासै बर' जोंनि हारि एबा जोंनि बिदा फंबायमोनखौ आङो गुरै खावलायहरनो सानो जे माने एसे जुजिनांगोन। मानो होनबा दिनैसिम बर'आ जुजियागौ माने जेबो मोनाखै। दा सामान्य बिसोरो घखना खालामखांनायनि उनावबो दिनै काउन्सिलखौ इमप्लिमेन्टेसन खालामना होआखै। हा दिनैसिम घखना खालामनायनि उनावबो बिसोरो जेबो खामानि मावना होआखै। दिनै थांनाय 22 तारिख, थांनाय मासनि 22 तारिखआव बिसोरो जास्ट ब्लेस नटिफिकेसन खालामदों। बे ब्लेस नटिफिकेसनाबो दिनै गवालपारा थालांबाय, साउथ कामरुप ना दिल्लीयाव थांबाय थायो। दिनै मा मावहैदों मा मावहैयाखै जोंथ' मिथिया बारु, ना लाल सासो लोंनो थाङो ना मायो ना मा खामानियाव थाङो जोंथ' मिथिया। जों सानो आरो किजानि जोंनि काउन्सिलनि थाखायनो थांदोंमोन नामा, खिन्थु दिनै दिल्लीयाव थांनानैबो जेबो मुलाम्फा जायाखै। दिनै सोरजों मा रायलायदों मा रायलाया रायजोनोबो एसे फोरमायना होबा जों मोजां मोनगौमोन। मानि थाखाय मा जाहोनाव दिनैसिम काउन्सिला जायाखै? माबाफोर माबा मोनसे अबेबाफोर माने माबा होबथाना दं नामा, अबेबाफोर जाम जाना दं नामा? बेफोर खोथाफोरखौ माने रायजोनो स्रां स्रां खोन्थाना होबा रायजोआ अराय सम मोजां मोनगोन। मानो होनबा जोंबो सानना थायोना, बिसोरबो जेबायदि बुङो नै साननैसोबानो जाथारसिगोनलै रायलायबाय, हा इलेकसन जाथारसिगोन, बै समस्ति दाथारसिगोन। बेफोर खोथाखौ माने मा जाहोनाव मानि जाहोनाव दिनैसिम हिमन्त बिश्व शर्माया बानायाखै, दिनै इलेकसन फाथियाखै बा समस्ति मानो दायाखै, बेफोरनि सोमोन्दै एसे रायजोफोरनो रोखा खालामना होबा बिराद मोजां मोनगौमोन। आरो आं बिजेपि गभर्नमेन्टखौ मोनसेल' खोथा बुंनो सानो, सबनि सात्राय मिसलिया गभर्नमेन्टआनो जाबाय बे बिजेपि गभर्नमेन्ट। बिसोरो जाति माति भेति आरो खिलन्जियानि सार्थआव खामानि मावगोन होनो, जे बर'नि सार्थआव खामानि मावगोन होनो, नाथाय बिसोरना खालि खुगाजोंल' बुंनाय, खामानियाव जेबो गैया बे हिमन्त सरकारा। नङाबा दिनैसिम अन्नायमोनबा, बर'खौ अन्नायमोनबा बियो दिनैसिम बे खामानिया थालाङामोन। दिनैसिम बेनि सरकारा थांनो जाबाय नै दिनै। दिनैसिम जोंनि BKWC आ स्रि, जोंनि लिडारफोराबो स्रि। बेखौनो बुंना आं दिनैनि मेलखौ फोजोबबाय।